Subscribe now and press the bell icon. Never miss an update. आंखौ आथिं खुलुमनानै बे गारिखौ खुदुमनानै आंखौ सरि दोनराखेब होनबासो आगारगोन आं नोंखौ गथ'। आंखौ हगार होनदों। दादा दुग्गा लिंहरगोन आं। दादा फैनांगौबा नोंसोर सेस जाजोबगोन। आइदै। जेगेन्जलि जोलै उल्था बालासो होनबावदों नों। सोर आदालै बे आंखौ सेस खालामनो हाग्रा? लेंहरलाय बेटाखौ। आमथि दामथि बायदि खर'खौ देख्लाना हरनो आङो। लेंहरलाय। आइदै आदा दुग्गा। nama Iroa, nama Dugga laibawsो. फैबाय Iroa. बिनो डेन्जार माथो. आंनि मुंखौ सोर गाज्रियामोन? एबार नों गला. आदा आंखौ बुलाबायदों इनै. आरो आंनि मुंखौसो हरदों. नामा ओहो आखायासो मानदों साइकेल बोरायनि सेन सोरलै नों भिखारि साइज बड'लेण्ड हिर' नामा नों बे दोनराखेबा नों बायदिखौ नैबे आसुगुर बिजौजों फुथाराब्ला गेलासि दैयावनो बारजुमना थैगोन आं मोनथिबाय दन नामा हिनजाव बायदि बर लानानै माखौ एसे दम देखायफैदों हा आं नोंखौ मोननै दायनि थाखाय खेबनै अपसन होयो अपसन ए आंनि आनैनि फिसाज्लाखौ आरो आंखौ बलजों फोनांनायनि थाखाय निमाहा बि अपसन बि थाबैनो निमाहा बियाबा नोंखौ एम्बुलेन्सजों फाथायहरनाय जागोन बाब डायलगफ्रा खोनाबाय लाजिबायलां माखौनो थब्लाना नायबाय थाखो होबाय थाखो लागिदोलै नोंथाथ' बाबु Please ada, aku agar anu juga kibul dong.
आंखौ आगारनो आं सासे हिनजावखौ फसायनानै प्रप'जबो खालामबाय दानिया गुन्दी गुन्दैसो ओंखारबाय गिनाङा नोंनि गोसोथोनाया सैथो दा औ नंगौना नङा औ सैथिबो बिमाखौनो मोनथों ओइ बे बाखुरा मानसिखौ जोंनो हगार नङाबा नोंखौ खुसेर बिदै सेबनाय बायदि सेबगोन आं मिथिबाय गथ' लांफैदो आदा आंखौलाय मा आदा आंखौलाय मानो थगायखो नोङो ओंखारबो आइदै सिनखाबायलै नोंसोर बोलाय सङो आं थांसै ओइ थैनो गोसो दं नामा किब्रुमा आंखौ सिनायाखै आंलाय समायना गुस्थि जारुसो सानदोंमोन माथो रांखिनो ओंखारबायलाय हिनजाव बायदि रायज्लायनो सोलोंग्रो अब्लानो लामाया क्लियारखा लावखार साइज आंजों उल्टा उल्टा बुंफिनग्रा सोरलै नोङो माइन्ड योर अन बिजनेस येस आइ माइन्डिं माइ अन बिजनेस बेखौल' मिथिदो जावलिया बारा बारसिनो दम दमला बेखौ सोरबा दांनानै देखायसाय आरो बेथ' जेबो दा मावाखै गोथार दायसो मावदों नंगौना हाब अबेनिलै नोङो एफा दुगा ओइ एटेक थाबायलै फिसा सफैबाय हा औ पापा सफैबाय आरो बै खिथाव बै गारिया सोर बियो गारिया सोर दं बेयाव बै गारिया नोंनि खिथुनावलाय मानि गारि बिलाय सोर दं बेयाव आं मिथिया पापा सोर बियो नोंनि खिबु मानो फैनो मोननांगौ बिलाय सोरनि फिसा बियो एक्सकिउज मी नोंथां आं नोंनि फिसाजोखौ मोजां मोनबाय आं दिनैनो हाबा लानोसै आं दनराकेब नों हरगोन ना हरा हाब आंनि फिसाजोआ मानि ना गोरान जायालै बिबानो मोननाय सोरनि फिसा नों सोरनि फिसा नों आंखौ सिनायाखै आं दन अख्रानि फिसाला दनराकेब हाब बेटा नोंखौ सिनायनो नों आंखौ सिनाय मोनाखै आंखौ सिनाय मोनाखै नोमफानो ट्राकै गुलि हरग्रा सोरलै आंसो बेटा आंनिफ्रायसो नोंसा नोमफाया गुलि लाङो आंखौसो उल्था बुंबावदों हे आइ गथ' नों ओरै फै र' पापा औ न' सिङाव थां आं थाङा पापा न' सिङाव थाहाय आं थाङा न' सिङाव फाइभ टु जा मा जायो मा फाइभ टु
बुदियानोथ' लेखा फरायदोंना फरायाखैलै बियो 5 2जाखौनो मिथिया 5 2जा माने 10 जायो बुरबक आउट माउट बिलाय माउट खामिन होन खामिन I am your son in law मा सानिल' बिलाय मा एल' आंनाव जेबो इलुइलुइ बिजनेस गैया आउट साला मा जाम्बा गथ'लै बे आउटनो आउट अयेउकि आउट आंखौ सिनायाखै नों आंखौ सिनायाखै बाखुरा बोरायफोर आंनि नामा डन राखेब आंनि नामखौ खोनाबानो फुरा दुनियायाव थोर थोर मावजोबो आंखौ सिनायबावाखै नों साला बुरबक आं साला बिखौ एसेबां गलाब बिबार बायदि अनसि खांबोदों आं नोंनो बे बादामालिनो हरनो गोसोम बादामालिनो हरनो नों माब्लाबा नोंनि मोखांखौ आयनायाव नायफेरदों आयनायाव नायफुरबक थांनाय बान्दर बायदि नोंनाङा आयनायाव नायना फैनाय साला बुरबक लाजियाखै आंखौ बान्दर बायदि नुयो नोंनि महरखौ नायलाय आयनायाव एम्बु सिथ्र बायदि नुना नुवा नोंनि फिसाजो गराबा खावनानै लांगोन आङो खावना लांनो आं बेखौ मा खोनादों फिसा आं बेखौ मा खोनादों नोंनो लायहोदों नामा बिखौ नोंनो लायहोदों ओहो नो पापा आइ गट प्रमिस सि होनदों सि मा होनदों खोनाबाय सि होनदों सि लाजियाखै बुरबक आउट होनदों आउट आंखौ मुगैदों आं बायदि हेन्डसामखौ मुगैदों येट नुफेरबाय बुरबक फैसासो दिन्थिबावदों बे फैसासो दिन्थिबावदों नोंनि बेफोरबायदिबो होलांबा थांमानि यो थैखांगोन मानसिनि मुंखौलाय मानो नांगौ नों थौफाल' सिनायाखै बे बेथा आंखौ थोआ दागाखो मानसिफोर बुथुमनानै थांनि सोर सासेया हा बुं मानसिखौ खौथि थुख्रा खालामनो आङो आसिखौल' थु आं बे डन राखेब थासान्दियाव जेखौबो गिना नङा ना मिथिबाय बैलाय बे गेब्लाब्ला लंपेन्ट गुफुर गाननाया बेनो इयो नों बेखौ हारसिंनो हागोनलै आदा जोंखौलाय मानो नांलायबावगौ आंजोंनो मेरलाबार बुजाबाय बियो अननो ओंखारलायलांबाय आङो बिसिबां बुबावनो आङो नों हारसिंनो आरामसे बुना फैलि आदा थां नोंनि फालासोलै थां आदा थां जों बेनिफ्राय थियाटार बायदि नाहरसै खोथाया बिदिसो नाय नोंनि नोंदैया मानसि बुनायाव बेसेबां एक्सपार्ट यो आदा गार'आथ' मानसि हरजासिगोन नों मानोथो थिनहरखो आदाखौ आं बेखौ आरो बिनि बिफाखौ बारा सैखायालै आरो आब'बो सासे बेखौसो मोनबाय आरो बे गोसोथोनो जेबो नंला आदा दुगाया एसे समायसिनखायो फाग्ला बिदिखिसो जाबाय बायलै काहानिफ्रा फिल्म थांमा थांनो थु नोंसो आंखौ बाथोन देग्लिनो होननाया थोद हामगौ गावनि बिनानावखौ आयौ अबेनिफ्राय एथ' गिदिर लामा खान्दाय फैखोलै जानाय नंला बेयाव माथो सिमांसोमोनलाय सालाखौ सिमाङाव सिलायलांफानायमोनबा अनलाजों जाफैगौमोनलां साला दुगाजों बुजावनायनिफ्राय माबा खिबारियाव गाब्र'नाय लामा खान्दायजों होसोजानायल' सिमां गाज्रि नुग्राल' जाबाय र' बेथाखौ